माहारियारि हाग्रामायाव मैहुर खालामनाय मोसानि हारा बेगें बोखांनो मोन्दों। चिरांनि बिजनी थानानि सिङाव थानाय 4 नं दैलंजारनिफ्राय सासे मैहुर खालामग्रा सुबुंजों लोगोसे मानास माहारियारि हाग्रामायाव मैहुर खालामनाय मोसानि हारा बेगेंफोर बोखांनो मोन्दों। थांनाय माखासे सान सिगां चिरां जिल्लानि फानबारि रेन्जनि आवथायाव थानाय अरनबारियाव मैहुर खालामग्रानि आखायाव जिउ गोमानाय माथाम मैदेर बोखांनो मोन्दों। बेनि उनाव फिन मोसानि हारा बेगें बोखांनो मोननाया मानास हाग्रामायाव मैहुर खालामग्रा एबा सिखारिफोरा सिखार खालामो बेखौ फोरमान खालामबावदों। संगालि सुलुंनि बिथाजों पुलिसनि सिग्रोमनायाव सासे सुबुंखौ हमनायजों लोगोसे बोखांनो मोनो मोसानि हारा बेगें। हमजानाय सुबुंखौ फानबारि थानानि सिङाव थानाय 4 नं दैलंजारनि कमल मण्डल होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसजों हमजानाय सुबुंनि आखाइनिफ्राय AS 26B7603 नम्बरनि गंसे मटर साइकेल आरो गंसे मबाइल फनबो बोखांनो हायो। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां मैहुर खालामनाय मोसानि हारा बेगेंखौ गुबुनाव दैथायनो लानाय समावनो पुलिसनि जेआव गोग्लैयो मैहुर खालामग्रा सुबुङा।